बेरानि जावनायावथ' हरै हाबहैजोब्बाय दैया मैया गुवार जाबाय खमावनो मोनबाय ओमफ्राय नोङो 80%आनो बल्डार फैयो जाख्लाबजेनबायानो नै मा ख्लाबनो बेफोरखौ नायनानै दि मा जाबावनांगौ ओरै खोलाजों मावलांजोबनायसैलै खिन्थु जोंनि हरैहाय खोलाजों बेखौ नायनांगौला साबना जादो खोलानि मानसिफ्रा नै बे जायगाया फरबथिफोर इयो फरबथिफ्राखौ खुरबाय नै ओरै गान्दाबिल बालागारि खेदान्दा बथियाफारा मान्दारगुरि एलेंबारि खासिबारि साबना जादो माखासे देबो नै ओरै थांगौ आरोसो फैजोबबाय दैयानो मा फाइनाल नङालै दिनैसो सेकेन्ड राउन्ड ना जोङो खेबसे सेकेन्ड राउन्डखा जोङो लामा गोजानखाय दैबाना बुखाय बे बिदुङालाय मानि जाखोमफैलाय मा बुरुं बे गोसोमा बोखोदोलै बुरुङा हयदि सासै आं नुफेराखैमोनलै गासै इदि गोजा हनै जिदालाय बुरुं गोजा हनै जोंनि हरै खोला हानाया गिनाङासैलै खिन्थु दैया मोजां जुदो माखासे नै सिख्ला बायदि थिमथिमल' खालामबाय नै मालानि मोसौ लावथिया मोसौ लावथि बल खेला दङलै साराय फिल्डआव बल खेला नायनांगौ माने गामिनि सेंग्राफोर लादों जोंलाय इदियाव गैले जाहैबाय सेंग्राफ्रा लिंलाय हिसाबैहाय एसे सापर्ट होदोलै थोदो होननानैहाय बयखान सापर्ट हैनो थांनोसै आरो बबाव सावदों नै बुरुं फाग्ला ट्रेनिं मयथो ट्रेनिं मोना रायसोलाय इदि बुरुं सानोलाय ओइ फैलागौ बिसोरो सिथोगौ नामोन दालाय ओइ दा फन हरनाया सोरमोन नोङो फन हरनाया सोरमोनलै माथो नुदों आरो बबाव दंबावो नै बुरुङाखौ इदि दै गिदिरावबो सायो नै नुवा आरो सिङावसो नै अन्थाइबो थिखोयो माथो नै नावा दालांनि फिसा लाखिग्रा न'आबो नै दा खाथियाव दिन्थिगोन आं बल जोग्राफ्रा गोदाव सोराव जानानै थाबाय नै जोङो नावानो बाबोआ दाबो फैदोलै नाव फैद' नै गोदाव सोराव जानानै थाबाय मानसिफ्रा गोदाव सोराव जानानै थाबाय नै बल जोग्राफ्रा देन्जार नुयोलै नोंसोरखौ खिन्थु फुराबो माबानि नुयो बल जोग्राखौ माबानि मा होनो फैदोरा आंलालै मानसिया दे
आयो माथो सिबायसो उफाय गैया महाय दैज्लां हाज्लां बल लाफैयोब्रा माथो दामफैया ना सालासो मोननायमोनदां मानसि दंबालाय र' मावबो हनै अखाया अखा फैगौलै हनै खोलाहा अखा बल खेला जाहैनांगौ बल खेला जिरायनाङा होनदों जिरायनाङा नामा जिरायनांगौनो जिरायनांगौ मा गान जाखोलै मा बल जोनो थांग्राफ्रा नायदो बेसेबां सास्ति बुजिदो सिजेना माबायदि सिजेन इयो बल जोनो थांग्राफ्रा आइलेण्डआवसो बल जोहैनायाबो आइलेण्डआवसो जोहैनांगौ ओइ आस्ते बरिया बरिया गाखोफैनो मोनैफ्रा बिदिनो गिबावो दालागै फैसा लाखिग्रा नङा हनै लाहे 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 ब्र' yes hey bro lahe bro hey bro lahe lahe hey aste hey bro थाबायदो दैया सानै दैनांगासिना आइलेण्डआवहाय बल जोहैला बिदिनो जायोलै आइलेण्डआव थांला बिदिनो जायो दै बारनांगौ दहाय आराम नाव गाखोबाय दानिया नै नोमा खियाखै सिबाय साफा ये मा अमा दांग्रा गोजाना थिसावदों आंखौ दिनैखौ हन्डा पार्टि होनबाय दा जोंनि अमा दांग्रा होनना खिथाबाय आङो साफागुरिनि अमा दांग्रा होनना बुंदोंरा जाब प्लेयार ला दाफैलै सालथे होनबावो आंखौ जोंनि साफागुरिनि अमा दांग्रा गोजा होनना बुंबाय आंहाय
दैयानो गन्थं सोरबा इदि बाद्राय रोङिफ्रा इदि अखानियावहाय देन्जार बोदलाबायलै ओमफ्राय दलु दलु जोग्राफ्रा फाथा मोननो नागिरालै जिउखानि बारफिनबायलै दै बारफिनबाय गरसेयाव देरथाना फैबाय जाहैबाय खुनुरुखुम बारफिननायसै दै न'आव थांफिननायसै जोंनि आसोला बेनो नै रनाल्ड'आ सेकेन्ड निग्र' इयो माबानि थाइलेण्डनि गरसेयाव देरहाना फैबाय खुनुरुखुम 이거 som장이라도 돼. 니글로 som장. Risalin mo. Ayo.